नंगौ, दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो मोनबा एनडिएफबि ग्रुपखौ लानानै जे मोनसे गोजोन गोरोबथा बा आसाम सरकार आरो भारत सरकारजों जादोंमोन, दा बे गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि जेरै जायफोर दफाफोर दिनै 3.1 दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' गामि थानाय बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय, बेजों लोगोसे 6.3 दफानि गेजेरजों दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय, दिनै 5.3 दफानि गेजेरजों दिनै हानि फोरमान बिलाइ एबा होनायनि बाथ्रा, दा बेबायदि गोबां दफाफोर बा गायसनथाइ अनुस्थान फसंथानफोर गायसननो गोनांमोन। 6 दाननि गेजेरावनो भारत सरकारा बुंदोंमोन जे 6 दाननि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि गासै दफाफोरखौ मावफुंजोबगोन। नाथाय दिनै 5 बोसोर बारलांबाय, दासिमबो दिनै बिटिआर सुक्तिनि मोनसेबो दफाफोरखौ दिनै आबुङै मावफुंनायखौ जोङो नुनो मोनाखै। गोबांबार आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायसेयावबो दिनै बिथांमोना गुरुत्थ' लायाखै। जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि दाब दाब जायगानि जिल्लानि गाहाय मावखुलि 30था थावनियाव दिनै बे रेलिनि गेजेरजों दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खावलायनो सानदों, जाहाथे थाबैनो 2026 मायथाइ फैनायनि सिगां सिगां एबा आसाम एसेम्ब्लिनि सिगां सिगां इलेकसननि सिगां सिगां जाहाथे बिटिआर सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामो आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ बड'लेण्डआव सोस'नो, लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरखौ जाहाथे एसटि हिल्स होनायनि जे बाथ्रा बेखौ जाहाथे सरकारा मावफुंनानै होयो, बेखौ जोङो खावलायदों। आरो आसाम सरकार भारत सरकारखौ जुदि दिनैनि बे रेलिनि गेजेरजों आरो फैबाय थानाय गोजां बोथोरनि जे पार्लियामेन्ट जागोन, बे पार्लियामेन्टनि गेजेरजों जे आर्टिकेल 280नि 125 एमेन्डमेन्टखौ सोदांनानै जोंनि माखासे डाइरेक्ट फाइनान्स काउन्सिलाव डाइरेक्ट फाइनान्स आरो बे समस्ति बारायनायनि गोबां बाथ्रा दङ, दा बेफोरखौ जाहाथे आबुङै थाबैनो मावफुंनो हायो। आरो जुदि मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव बिनिफ्राय गोख्रोङै सोमावसारनो थाखाय जेब्लायबो।